खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं देबिका बर'आ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सा ढेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय बेसेन नाङै गोलोम बोथोरनि फोरोंथाय होनायखौ दिनै सा ढेकियाजुलि दखरा बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालियाव बेखेवबाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सा ढेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय बेसेन नाङै गोलोम बोथोरनि फोरोंथाय होनायखौ दिनै सा ढेकियाजुलि दखरा बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालियाव बेखेवबाय। बे फोरोंथाय होनाया थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसा फरायसुलिफोरखौ होनाय जादों। आयदाफोर गोरलै सानखान्थि, गोरलै बिगियान आरो इंराजि। बेखेवनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो फारियै अबिद नार्जारी, लोगो सोलोंथाइ नेहाथारि, मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद फोरमायग्रा बसुमतारी, लोगो सोलोंथाइ नेहाथारि, सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफाद लोगोसे दखरा आफादनि एनस मोसाहारि, आफादगिरि बिलास बसुमतारी, गाहाय नेहाथारि सानसुमा बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि दैमालु नार्जारी, गेलेमु नेहाथारि फोरोंगिरि महरै सनेस्वर ब्रह्म, सोरजिला बसुमतारी। ओमफ्राय नायै नायै बे जेब्ला फल' खालामखांनायनि उनाव गावनि बारि जेब्ला सफैयो 2016 मायथाइनि आनजादाव बे गावनि जि मोनसे चेलेन्ज, बे उन्दै समावनो बेखौ मोनसे चेलेन्ज लादोंमोन जे आंनि आफाया सानफ्रामबो हाजिरा मावो, आंनि आइया सानफ्रामबो मालायनाव जि सुयो आरो थोरसि सुयो आरो हाजिरा मावाबानो जि एबा थोरसि सुवाब्लानो गावसिनि न'नि अदाबा अर जोङामोन। दा अर जोङा हिसाबै गावबो मोनसे डिसिसना बेनो लादों जे आङो गोजौ सोलोंथाइ लाथारनांगौ जायोब्ला होमबा मा जानांगोन होनना बुङो गाव मेट्रिक आनजादाव टप 10 नि गेजेराव हाबथारनांगोन। बियो मोनसे बिनि चेलेन्जमोन होननानै बुङो उन्दै समावनो। जे बिनिखायनो बियो मोनसे चेलेन्ज लादोंमोन जे आंनि न'खरा जिहेतु आंखौ गोजौ सोलोंथाइ लानायाव जिहेतु मदद खालामनो हाया, बेखायनो आङो गभर्नमेन्टनि नङा बा सोरबा मानसिनि स्पन्सरनि गेजेरजों मदद होनायनि गेजेरजों जे आं गोजौ सोलोंथाइ